बियो मादैनि फिसाजो उन्दैसिन आंनि बिनानाव दा जोङो ज' फेमिलि फुख्रि नायनो फैदों आरो दाउ फार्म अमा फार्म नायनो फैदों नैबेनो फुख्रिया नायनो हागोन ओरैजाय गुमैमोन दं आदैमोन दं ओमफ्राय जोङो ज' फेमिलियैनो फुख्रि नायनो होननानै आबौमोनावहाय फैदों आरो फुख्रिया बिदि खरसेयैनो खरब्रै बानायदों गासै 24 बिगा दङ नैबेयो दाउ बे दाउनि नामखौ आं मिन्थिया मा नायफैदों नोङो मा नायफैदों फार्म नायफैदों आबौमोननि जाखाना नै हांसोफ्रा हांसो दं दाउ दं बोरमा दं दायो जों अमा नायनो थांगासिनो ओमफ्राय so let's go guys जा मोजां ब्लग बानायनायनि जेबो प्लेनिंथ' गैयामोन लोगोफोर ओमफ्राय आङो जा एसे बिनानावा भिडिअ लादों बेखौनो थेख्ला नोंथांमोननो फैद' एसे शेयार खालामसै होननानै मेम'रि हिसाबै आपल'ड होनोसै होननानै होनाय जाबाय आरोना लोगोफोर गाज्रि मोननाङा जा मोजां ना बारा बे लकेल ओमफ्राय बैयाहाय माबा दङ बे फार्मनि लकेल गुफुर बे गुफुरखौबो नाय जायो ए अमा जाबायना जोङो ओंखायनो हाबनो मोनलानो अमा जानायखाय थांनो मोनलानो फुख्रिया नुहुरदोंना लोगोफोर नोंसोर बै रोमै रोमै नुहुरनायसिम आरोना फुख्रिया ओरैहाय बागानबो दङ अमाबो दङ अमा गुफुर गुफुर दं बेयाव ओमफ्राय नै दाउफोरा माखासे दाख्लैनि गोजां बोथोरनि बेरामावहाय थैबाय आरो दा बेनिखायनो बारा नुनो मोनासै दाउखौहाय अमा गुफुर थांजेननो फैदो एसे फट' सट' लाबाय भिडिअ लाबाय ओरैहाय नै आबौमोन गुमैमोन ओरै मादैमोन दङ फुख्रिखौथ' थांजोबनो हाला जोङो हरै गोजानथार नै बोरमा फिसा दङ आरोना भिडिअ लाबोयोआबो एसे गोबावखासैमोन नालाय लोगोफोर ब्लग भिडिअ लाबोयैया बेनिखायनो एसेबाबो मेम'रिस थाथोंसै होननानै लानानै फैबाय आं नोंथांमोननि गेजेराव ब्लग भिडिअ दिनैनि आंनि ब्लग बानायग्राया बिनानावसो जाथ'बाय लोगोफोर हाजो बादि and view wana hada Pida Pegasno fisanay बावखुंग्रि हाजो बादि नै गाइस जायगायाथ' जा मोजांखा नै बिफां माइ गायनाय दङना मेसेंनि माइ गायदों मालाय नै दुब्लियाव जा मोजां ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैसो जाय बिथांमोना नायदों साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो ओमफ्राय लाइक खालाम शेयार खालाम एन्ड कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर मा बिबार बे माबा मिस्थां जाजायो जायो मिस्थांलै थैया फैबाय थानाय भिडिअआवहाय मोजां लाबोनो नाजासिगोन लोगोफोर ब्लग भिडिअ लाबोयाथ' बिराद गोबावखासैमोन आङो ओरैनो दा जोङो न'आव थांफिननो होननानै फैबाय आरोना दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ एसे बेसेन गोसा समखौ दसेखिनि दोनथ'नानैब्लाबो आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय लोगोफोर थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन लोगोफोर टाटा